Hai लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय मिनी ब्लॉग जायफ्रा आंनि फेसबुक प्रोफाइलाव नायदों फेसबुक प्रोफाइलखौ फलो खालामनानै हो वेलकाम टू माय फेसबुक प्रोफाइल आरो जायफ्रा आंनि यूट्यूब चेनेलाव नायदों चेनेलखौ सब्सक्राइब खालामनानै हो नोंथांमोना साननो हागौ दा बहा थांगासिनो दङ जों गोबोरथनानि कालि फुजा नायनो थांगासिनो दं लोगोफोर जोंनि मोनफैबायबो फुजाथिलि मोनहैखांनायनि उनाव नै नायदो आंखौ भिडिअ लानो होदोंमोन आदा बिपुल सरगियारिखौ भिडिअ फन लानो रोङा बेस्रा बेबो जानला मोनला लाबाय बे नै आंबो मिनिस्लु जानानै लाइक दान होननाय होनबाय आरो लाइक खालामना होदो आंनि भिडिअखौ लोगोफोर आयु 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 नै नायलायदो जोंहा बिदा फंबाय लोगो आरोना फुजायाव बेरायगासिनो नायथिंगासिनो बरिया बरिया मा नायनो लोगोफोर माबा माबि डायलग मारिसोबाय मिनिसोबाय मा लेक्सार होदोंमोनथाय आं मिउट खालामनानै होजोब्बाय आरोना मिनि ब्लग खालामबाय जिहेतु मानो होननानै बुङोब्लाथाय बेवहाय साउन्डनि पलिउसनजों जेबोखौनो खोनाया आरोना लोगोफोर जों सानजों बेरायगासिनोमोन आरो जों गोबां फाननि खोथा रायज्लायदोंमोन दखान नायथिंदोंमोन मेला नायथिंदोंमोन आरोना लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासिम नै बेथिंजाय जाहैबाय गथ'फोर दै गेलेग्रा गेदेरफोर दै गेलेग्रा सोरखि खेला दै नायबाय था लोगोफोर गोबां रोखोमनि गेलेनाय लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ आंनि भइसखौ मा मोजां खोनाया क्लियार खोनाया जादों होननानै आंहा गगा मोनना दं लोगोफोर बेनिखायनो भइसखौ बांद्राय मोजां खोनायाखैबो जानो हागौ नैबे जाबाय मिनि गथ'फोरनि मोनसे सोरखि खेला आरोना बेखौ गेदेरफोर गाखोजाया बेवहाय आंहा दा बिपुल सरगियारिखौ गाखो होननानै थिनगासिनो दंमोन नै जानला मोनला भिडिअ लागायो मिनिबाय बिबो केनो आयौ जारलासो जाबाय दे खिनावनो ना आरो दंबावो गोबां आं क्लिप्स होदेरबाय थानि र' लोगोसे आंखौबो एसे भिडिअ लाना होनाय आं एसे सोरखि जिङाव थानि होननानै थादोंमोन आंबो गावआ भिडिअखौनो मोजां लानो रोङा भिडिअनि गेजेरजों रायहरबाय आरोखि ना आङो नै बेवहाय आं बेखौ खिन्थिदोंमोन सोरखिखौ दिन्थि होननानै सेन्देलजोंसो थांदों आङो भिडिअ लानायाव नै सेन्देल माखौ दिन्थिगासिनो बे आयौ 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 गोजांनायफोराव गिलु बालुनो मा बुंनो आरो नै गथ'फोरनि गेलेग्रा ओमफ्राय नै नायदो आदा आरो बाजै बिथांमोना मालाय फट' सेसन सोलिगासिनोमोन फट' लानो होगासिनो आंखौ बा बबेनि बिसोरलाय दे सानैबो लोगो जालायलायनाय दे लोगो जा दे लोगो जा फाय थाबायबो जौ बाथाब्रा थाबायबो फाय मा बुंनो नै कापोल्सफोर थाब्लाबा बिदिनो जायोलै नै मालाय गावसोरखौ भिडिअ लानो होगासिनो दं आंखौ ओइ आदा मा नाहरबाय दं नोंलाय बेथ' आयनासो बेखौ आयना होननाय जानजियाव गाननाय ना जेरबायाव गाननाय हाथाया मारामलै आंना हाथाय मारामखौ मानो खोन्थिनो लुबैबाय थायो पाब्लिकफोर ओइ नै फिसाजोफोरनो लाना थाङो नोंलाय हाबा जाखांबाय सम मा बुंनो लोगोफोर मिनि ब्लग लानो सानबाय नाथाय नै भिडिअआनो बेसेबा गोलाव जाबाय जरायबाबो जरायदेवदो आदा बिपुला बुंगासिनो आंखौ मानो गाहाय खालामदों नाथाय गाहाय नुखायोआनो मा खालामनो आङो नै जेरैबाबो गाहायानो नुखायो बेखौ ओरैनोबाबो नै आदा बिपुलनि बाजैया भिडिअ लाबाय आरोना भिडिअ लानो होननाय होबाय आं भिडिअ लानो नै भिडिअखौनो लानो रोङायबो नै एबार नायलायदो गथ'फोरनि ब्रेक डान्स खेला गेलेनाय नायलायदो नै लाइटआ जि नांबाय थायो केमेरायाव आयु ब्रेक डान्स भिडिअ शुट खालामबाय आङो लाइटआ केमेरायाव नांबाय थायो क्वालिटियानो मोजां फैयासै दासो हान्थि बिराद बाबायमोन आं थानो बरिं जायगायानो फिसाथार एबार थांसि होननानै थौ होननानै थाङो होबाय आं बिथांमोनाबो लासै दोरोदगासिनो नै एन्जर नेंनायनि बायदि थ्रुकुट थांगासिनो आरोना लोगोफोर अके लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ बाय